सासे इउटुबार BRB बड' कमेन्ट होननाय मोनसे चेनेलनि अनार बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एटेक खालामनाय जादों, बुनाय जादों आरो बेनिफ्राय बुथारनायनि धमखि होदों। भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोनानो खुद नायनो हागोन। बेनिफ्राय बिनि सिगां जोंहा एसे सावरायनांगौ दं। दिनैनि भिडिअआ दामाखा जागोन। बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौथ' रावबो मिथियै गैला। उन्दैनिफ्राय गिदिरसिम बयबो मिथियो। बर' हारिनि मोनसे जाथियथा संगठन, हारिनि सिनस्रि आफाद आरो जेब्लाबो डेम'क्रेटिक वेजों थांगासिनो दङ, इयुनावबो थांगोन। बेवहाय बुद्दिराम बिथां बे BRB बड' कमेन्ट चेनेलनि अनार बिथाङा जुदि मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबायाव हेंथा होयोब्ला आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायखौबो नंगौखौ नङा, नङाखौ नंगौ होननानै जुदि खिन्थायोब्लासो बे चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायखौ नंथारैखौबो नंगौ, नङैखौबो नङा, मावनायखौबो जुदि नुवाब्ला बे रोखोम खोथाखौ फोरमायोब्लासो बिथांखौ एसे एनै साजा होनो हायो। साजा होनाय गैया बे नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेनेबा मानसिखौ कन्ट्रलाव लाइनाव लाबोनो थाखाय फिजिकेलि एसे एनै साजा, बेनिफ्राय बुजायनाय। नाथाय नैबे गोगोम बुनानै जिउ फोजोबनायनि धमखि होनायखौ बे उसुबिदा जायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बिथाङा जुदि जोबोद बुद्दिराम बिथां बे BRB बड' कमेन्ट चेनेलनि अनार बिथाङा जुदि गोबां समाज बेरेखा हाबा मावनाय जाबाय आरो बे समाज बेरेखा हाबा मावनाया सोराङाव फैबाय आरो बे खनसेल' नंला, खननैल' नंला, खनथामल' नंला, जावले जाबाय आरो बिथांखौ दबथायनांगौनि गोनांथि जाबायब्ला, समाज बेरेखा हाबा मावनाय, आयेन बिरुद्धि हाबा मावनायखौ होबथानांगौनि गोनांथि जाबायब्ला एसे एनै सास्ति होनानै बिथांखौ कन्ट्रलाव बुजायनायनि गेजेरजों लाबोनो हायो। नाथाय दमा, बे जिउ फोजोबनायनि दमखौ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होनो हाया। बेखौ कनस्टिटिउसना थिना। लोगोसे आंनि मोनसे आर'ज दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम, कसुगाव दख'रा बर' फरायसा आफादनिसिम जे बिथांनि दायआ मामोन बेखौ जाहाथे मिडियानि गेजेरजों फिट फोरमायना होयो। जों मिथिनाय बादि बिथां बे BRB बड' कमेन्ट चेनेलनि अनार बिथाङाबो गावनि माखासे खोथाफोरखौ फोरमायबाय, जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांनि जे भुला मामोन बेखौ जाहाथे फोरमायना होयो, बेखौ आं आर'ज खालामहरबाय। नाथाय मोनफ्रोमबो जाथायफोरखौ राजखान्थियारि भिउजों नङा, खिन्थु मोनसे सामाजिक भाबै मावोब्ला मोजां जागौ, आं बेबादि सानो आरो। नोंथांमोन गाइसमोना मा सानो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' गिबियावनो हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' बे खोथाखौ नोंथांमोना खुद नायबानो जाबाय, आं भिडिअ क्लिपखौ होगासिनो दं। दा दिनै आंनो गुसुं भिडिअ लाबोनाय जाहैबाय। माने दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जादों। दा आं बेखौ रायजो राजाफोरनो एसेब्लाबो फोरमायनो सानदों, शेयार खालामनो लुबैदों, जाहाथे माने आंनि गोसोआ रेजें जायो। बेखौ साननानै आं भिडिअ गुसुं लाबोनाय जाबाय गाइस। दा बेनो जाहैबाय, दिनै जेब्लानाखि आङो 9:30 जाबायमोन टाइमा, बे 9:30 टाइमाव जोङो सासे आदैजों आंजों कुसुगाव बाजाराव थांनो होननानै आंनि बाइकजों थांदोंमोन आरो ओंखारलांदोंमोन। दा थांनानै मथा मथि थाङै बिदिनो 1 किल'मिटारसो थांबायमोन जोङो। 1 किल'मिटार थांनायनि उनावहाय जों मोनसे LP स्कुल मोनहैबायमोन। दा बे LP स्कुलाव मोनहैनायाव माने हठाथनो गारि गंब्रै फैदों आरो। दा गारि गंब्रै फैनानै ओमफ्राय आंखौ लाखिदों, माने ओइ लाखि होनदों। लाखि होनबाय नालाय आंबो लाखिबाय। लाखिनानै दानाबा बिथांमोनहा नाम सोंबाय। ओमफ्राय नाम सोंनानै माने खिथाबाय, आंबो नामखौ खिथाबाय आरो। दाना नाम खिथानाय लोगो लोगो बिथांमोना आंखौ फुरा हामला खालामबाय आरो एटाक खालामबाय।
माने बुनायनि सुरु खालामबाय आरो गारि गंब्रैनि मानसि खमावबो 22 जननिफ्राय 25 जनसो मानसिफोर दं बिसोरो ओमफ्राय जेरै गोसो एरै बिसोर बुलाबायदों ओमफ्राय उनाव बुनानै आंनि मबाइलखौ सेख'ना लांदों सेख'नानै लांनानै उनाव बिसोर मा खालामदों ओमफ्राय आंखौ बलेर' थिखोनानै ओमफ्राय एबसु अफिसाव लांबावबाय एबसु अफिसाव लांनानै आरो बेयावबो एबसु अफिसाव दर फांथेनानै बिसोर बुहैबावदों आरो दा बिसोर आरो बुनानै मा खालामबावदों माने दिनैनिफ्राय बिदि भिडिअ खालाम मोना नोङो बिदि भिडिअ खालामबा नोंखौ दिनैनिफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होनना बिसोर आंखौ दम होदों आरो गाइस आरो लोगोफोर दा बेसेबां दुखुनांथाव दिनै एबसुआ माबा मोनसे भुल नुयोबा बिथांमोना मोजां खोथा बुंनांगौ नङा होमबा दिनै एबसुआ मानि गुन्दागिरि जाखो माब्रै दादागिरि जाखो बिथांमोनालाय दिनै गुन्दाफोरखौ दिनैहाय FIR होनाय जाबाय अलरेडि दा आयेना मा राहा लायो बेखौ नेग्रोगोन आरो आयेनाबो जुदि बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा आयेननि राहा लायाबा जोंबो मा जागोन माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन आरो सिदा खोथा बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया थैनाय थांनायखौ जेबो साना गाइस दा जिखुनु दिनै घटनाया बिराद दुखुनांथाव जादों दा बिदि जानो मोनामोन बिथांमोना दिनै लाजिदों बिथांमोननि गुबै खोथाखौ बुंनायाव दिनै लाजिनानै बिसोरो आंखौ एटाक खालामदों दा बे एटाक खालामग्रा मानसिफ्रा क'क्राझारनिफ्रायबो गारि गंनै फैदोंनो बे ओमफ्राय आंथ' मोनथिया ओमफ्राय आरो कुसुगावनिफ्राय गारि गंनै आरो दा बिसोरनो बे एबसुनि गुन्दाफ्रानो दिनै आंखौ बुनानै माने माबानाय जाहैबाय आरो दा अलरेडि बिथांमोनखौ दिनै केस होनाय जाबाय दा केस होनाय लोगो लोगो आयेना मा राहा लायो बेखौ नायग्रोनोसै आरो गाइस बिथांमोना आंनि मबाइलखौ सिख'नानै आंनि इउटुबनि मोनसे भिडिअ दं माने बेखौ दानना होजोबनाय जादों आरो दा बे होमबाबो जेबो नङा इउटुबनि भिडिअफ्रा फैफिनगोन SDO सारानो बानायना होफिनबाय फैफिनगोन आरो स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल